अनजाग्राफोर जेब्लानो जोङो रादाबखौ अन खालामो टिभियाव जाथों फेसबुकआवनो जाथों एबा इउटिउबावनो जाथों एनि डिजिटेल प्लेटफर्माव जेब्ला जोङो रादाबफोरखौ नायगोन जोङो मोनसे बाथ्राखौ खोनानो मोनो बे जादों जाहैबाय बन्द कर बन्द खालाम जोंनिफ्राय गोजान जा आमुखानि सावगारिखौ सावनांगौ बेफोरबायदि दावराव दावसिखौ जोङो जेब्लानो रादाबखौ अन खालामो अब्लानो जोङो खोनानो मोनो येस अनजाग्रा नायगिरिफोर जोंनि हादराव जोंनि रायजोफोराव बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो सरासनस्रायै गोबाङैनो नुनो मोनो अनजाग्रा नायगिरिफोर दिनै आङो नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि भिडिअ लानानै फैदों जायखौ नोंथांमोना बुजियोब्ला जायखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासङोब्ला नोंथांनि थाखाय गोबां मदद जागोन अनजाग्रा नायगिरिफोर गाबोननि समाव 2026 नि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि गाबोन इलेक्सन जानो थांगासिनो दङ 2026 नि 9 एप्रिलाव जोंनि आसामावबो इलेक्सन जागोन अनजाग्रा नायगिरिफोर इलेक्सनाव भट होनाया जोंनि मोन्थाय नङा होमब्ला अनजाग्राफोर जों बयबो मोनथिगौ बे भट होनाया जोंनि मोन्थाय नाथाय अनजाग्राफोर जोङो मोजां बाथ्राखौ जोङो सिन्ता खालामनांगोन साननो नांगोन आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों गाबोननि भटनि बिसयखौनो बुंनो थांगासिनो दङ अनजाग्राफोर जोंहा गोबां दावराव जायो नङा होमब्ला जोङो जुदि भट होखांनानैसो जुदि दावराव खालामोब्ला जों जुदि अलरेडि केन्डिडेटखौ जुदि सायख'खांनायनि उनावसो दावराव खालामोब्ला बे जानाय नङा बेनि सिगाङावनो जोङो सिन्ता खालामनांगोन मोजां साननो नांगोन मोजां गाज्रिखौ नायबिजिरनो नांगोन जों जुदि भट होखांनायनि उनाव सरकार दाखांनायनि उनाव गाबोन सबनिहा जुदि बुङोब्ला लामायाव ओंखारोब्ला जे बे सरकारा मोजां नङा बे सरकारा गाज्रि होननानै बुंब्लाथ' जानाय नङा बे जाहैबाय दिनै जोंनि आखायावनो दङ मोजां सरकारखौ दैथायहरनाय गाज्रि सरकारखौ दैथायहरनाय एबा केन्डिडेटखौ दैथायहरनाया नोंथांनि आखायाव जोंनि आखायावनो दं जों जुदि साना हवा लाबानो केन्डिडेटखौ बिजाथिखौ जुदि देरहाहोयोब्ला भट होनानै बियो मोजां मावगोन मोजां मावा बेखौ जुदि जों एसेबो नायबिजिराब्ला बे जोंनिनो गोरोन्थि जागोन जायनि जाहोनाव जोङो गोबां समावनो गोबां ओनसोलफोराव लामाफोराव राजा लामाफोरखौ बन्द खालामलाबायनायखौ जोङो नुनो मोन्दों बहाबा डिजिटेलाव जोङो इउटिउब खुलिनाय लोगो लोगोनो रादाबाव मोननो हादों जे आमुखानि सावगारिखौ सावदो आमुखाखौ लासिं फोनांदो बेफोरबायदि दावराव दावसिखौ जों खोनानो मोनो जोंनो आमुखाखौ नाङा आमाक नालागे होननाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जों रादाबाव मोनबाय थानो हायो मानो जादों अनजाग्राफोर जों मोनथिगौना बे जाहैबाय जों साना हवा लाबानो गोबां समावनो जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ जोङो गुबुनजों थांफानानै होयो गुबुननि उन संनानै थाङो सोरबाया मोजां बुंब्लानो येस जोङो बेजों थांफानांगोन आं बेजों थांनि आंबो बेयावनो होगोन होननानै जों गोबां सानो नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर बाइबेला जोंनो बे बिसयाव मोजाङै मोनसे बाथ्राखौ बुंनानै दोनदों दा बेयावहाय बाइबेलनि मोनसे बाइबेल सिरिखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों बियो जोंखौ मा बुङो बोसोन बिजाब 20 बालाब 27 सिरि फोरबोआ जोंनो मन आरो मोजां गाज्रि साननो हानाय गोसो होबाय बिनि सिगाङाव मुङा मुंसेयाबो थाखुमानो हाया प्रेज द लर्ड इसोरा जोंनो मा गोसो होदोंनो मा होदों बे जाहैबाय जोंनो मोजां गाज्रि साननो हानाय गोसोखौ होदों जोङो बुजिगौ जे बेनो होयोब्ला बिथांनो होयोब्ला गाज्रि जागोन बि हानजानो होयोब्ला जोंहा गाज्रि जागोन बे गासै बाथ्राखौ जों मोनथिगौ बि हानजानो होयोब्ला मोजां जागोन बै हानजानो होयोब्ला गाज्रि जागोन बे केन्डिडेटनो बिजाथिनो होयोब्ला मोजां जागोन बै केन्डिडेटनो होयोब्ला गाज्रि जागोन बेफोरखौ नायबिजिरनो थाखाय इसोरा जोंनो अलरेडि मोजां गाज्रि सानखांनो हानाय गियानखौ होदों दा अनजाग्राफोर बे भटनि बेलायावबो बे इलेक्सननि बेलायावबो जोङो इसोरा जोंनो होनाय मोजां साननो हानाय गाज्रि साननो हानाय गियानखौ जों बाहायनो नांगोन सोरनो होयोब्ला जोंहा मोजां जागोन अनजाग्रा नायगिरिफोर आं अलरेडि बुंबोगासिनो दङ जोङो जुदि बिजाथिखौ एबा बबेबा हानजाखौ जोंनि बेसेन गोसा भट होनायनि गेजेरजों अलरेडि देरहाहोखांनायनि उनाव दावराव खालामोब्ला जानाय नङा दिनै जोङो साननो नांगोन जाय बिजाथिफोरखौ जाय केन्डिडेटखौ एबा जाय हानजाखौ दैथायहरोब्ला जोंनि थाखाय मोजां जागोन जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन जोंनि ओनसोलनि थाखाय मोजां खामानि मावगोन जोंनि धोरोमनि थाखाय मोजां खामानि मावगोन धोरोमनि बेलायाव दाङाबाजि जेबो जानाय नङा जों जेन मोजाङै खुलुमनो सिबिनो मोनगोन अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना छत्तीसगढ़नि बाथ्राखौ मोनथिगौना जुदि नोंथांमोना छत्तीसगढ़नि बाथ्राखौ मोनथियाब्ला नोंथांमोना नेशनेल लेभेलनि रादाबफोरखौ नायहैथां छत्तीसगढ़आव ओरैबायदि अबस्था जानानै दङ जेरावहाय ख्रिस्टियान सुबुंफोरा गुबुन गामिफ्राव हाबैनो हाया गुबुन गामि माने हिन्दु धोरोमनि हिन्दु फोथायनायनि गामियाव हाबैनो हाया बर्ड होनानै दोनदों जे ख्रिस्टियानफोरा बेयाव हाबनो मोना एलाउड गैया होननानै बेबायदि खालामदों छत्तीसगढ़आव दा अनजाग्राफोर बेफोरबायदि जाथायफोरा मानो फैदों दिनै छत्तीसगढ़नि सरकारा मा सरकार
मा खामानि मावगासिनो दङ, सोर बिजाथिमोन, मा खामानि मावदों, जोंनि ओनसोलावबो जों बेफोरखौबो नायबिजिरनांगोन अनजाग्रा नायगिरिफोर। दिनै जों नायनांगोन, जों सिन्ता खालामनांगोन सोर बिजाथिखौ जोङो भट होयोब्ला जोंनि थाखाय खुलुमनाय सिबिनायावबो जेबो जेंना जानाय नङा, खैफोद फैनाय नङा आरो जोंनि हारिहा जेबो उसुबिदा जानाय नङा, खैफोद जानाय नङा। नाथाय जोंनि हारिया अरायबो जौगालांबाय थागोन, डेभेलप जागोन, जोंनि ओनसोलफोरा डेभेलप जागोन, बेफोर गासैखौबो जोङो नायबिजिरनांगोन। अनजाग्राफोर दान्दिसे समनि थाखाय सानदो एबा नायबिजिरदो दानि सोलिबाय थानाय जिथु सरकार दङ जोंनि आसामाव, जि सरकार दङ बे सरकारा जोंनि थाखाय बेसेबां मोजां खामानि मावदों जों बेखौ नायबिजिरनांगोन। जों गोदोनिफ्राय होबोबाय थादों, जोङो बेयावनो होगोन बे नङा। दिनै जोङो बिजेपिनो होगोन बे नङा, दिनै जोङो कंग्रेसनो होगोन बे नङा, दिनै जोङो बबेबा हान्जानो होगोन बे नङा। नाथाय खामानिखौ मावदों ना मावाखै जों बेखौ नायनो नांगोन। जों दिनै हान्जानि खोथा बुङोब्ला, सोरबा कंग्रेसनि बाथ्रा बुङोब्ला बिजेपिनि मानसिफ्रा गाज्रि मोनगोन, बिजेपिखौ बुङोब्ला कंग्रेसनि मानसिफ्रा गाज्रि मोनगोन, हान्जानि मुंखौ बुङोब्ला गाज्रि मोनलायलायगोन। दा बेखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, आंनि भिडिअआव आङो मोनफ्रोमबो एबा मोनफा मोनफा हान्जानि बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखै। अनजाग्राफोर, दा आङो उदाहरनहैसो नोंथांमोननो बुंनो नागिरदों दि जि सरकारा दायो सोलिगासिनो दङ बिथांमोना थारैनो खामानिखौ मावदोंना मावाखैमोन। जेब्लानो 2021आव इलेक्सन जानोसैमोन, इलेक्सन जानायनि सिगाङाव बिथांमोना मा प्रतिज्ञा होदोंमोन, मा प्रमिस लादोंमोन, मा खामानि मावनो होननानै, आसामाव मा खामानि मावनो होननानै, आसामनि रायजो राजानि थाखाय डेभेलप खालामनो थाखाय मा प्रतिज्ञा लादोंमोन आरो बै प्रतिज्ञाफोरखौ, बै प्रमिस लानायफोरखौ मावफुंदोंना मावफुङाखै, बै सर्ट बांसा लानायफोरखौ मावफुंदोंना मावफुङाखै, दिनै रायजो राजाफ्रा बेफोरखौ साननांगोन। जेरैहाय आङो नोंथांमोननो माखासे प्रमिस लानाय, बिथांमोना सर्ट बांसा लानाय बै समाव बेखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनो नागिरदों। जेरावहाय 2021आव बिथांमोना बुंदोंमोन दि एनआरसिनि बिखय, जे जोङो एनआरसिनि खामानिखौ गोख्रैनो मावगोन, मोजाङै मावगोन होननानै। एनआरसि माने नेशनेल रेजिस्टार अफ सिटिजेन्स। अनजाग्राफोर, दिनै जोंनि आसामाव गुबुन हादोरनि मानसिफ्रा सिरि सिरि थाखोमादों नामा? दिनै थाखोमादोंना थाखोमायाखै? सिटिजेनशिप एनआरसिनि खामानिखौ थारैनो जि सरकारा बुंदोंमोन बे एनआरसिनि खामानिखौ दिनै बे सरकारा मावखोना मावाखै बेखौ नोंथांमोना नायबिजिरनो नांगोन। आरो नैथियाव, बे एनआरसिजोंनो लोब्बा लानानै ब्रह्मपुत्रनि जि बांलादेशजों गुबुन हादोरजों नांजाबनाय जिथु दङ बर्डार एरिया, बै बर्डार एरियाखौ मोजाङै जोथोन लानो एबा मोजाङै डिउटि होनो थाखाय बिथांमोना जेन गाज्रि सुबुंफोरा एबा गुबुन हादोरनि मानसिफोरा जेन ब्रह्मपुत्रजों जोंनि आसामाव हाबफैनो हाया, बेनि थाखाय बिथांमोना थांखि लादोंमोन। दा दिनै गुबुन हादरनि बांलादेशनि मानसिफोरा जोंनि आसामाव फैनानै थानो हादोंना हायाखै एबा सिरि सिरि हाबफैदोंना हाबफैयाखै बेखौ दिनै जोङो रायजो राजाफोरा नायबिजिरनो नांगोन। नैथियाव बिसोरो सर्ट बांसा लादोंमोन जाहैबाय जे साख्रि होनायनि बिसयाव आरो लोगोसे धोन दौलतखौ जौगाहोनायनि बिसयाव। नायगिरि साफ्रोमबो नोंथांमोननो आं हिन्दी रावावनो बेखौ फरायना होनोसै, जेरैहाय रिपर्टआ दङ बै रिपर्ट बायदि। सरकारी नौकरियां युवाओं के लिए 2 लाख सरकारी नौकरियों का वादा किया गया था। बेसेबांनो 2 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन बिथांमोना। बिनि उनाव निजी क्षेत्र में रोजगार, दैट मीन्स प्राइवेट दाव खामानि मावनाय, 31 मार्च 2022 तक 1 लाख रोजगार के अवसर पैदा करने और निजी क्षेत्रों में 8 लाख नौकरियां देने का लक्ष्य रखा गया था। दा बेबायदि मोनसे थांखिफोरखौ बिथांमोना लादोंमोन। दा बै थांखिफोरा जाफुंदोंना जाफुङाखै बेखौ जोङो नायहरनांगोन। थामथि, महिला शक्तिकरण और कल्याण, अरुणोदय स्कीम। इस योजना के तहत दी जाने वाली आर्थिक मदद को बढ़ाकर 830 रुपए से 3000 रुपए प्रति माह करने का वादा किया गया। 2021आव जेब्ला फैदोंमोन बिथांमोना सर्ट बांसा लादोंमोन 830 टाकानिफ्राय लानानै 3000 रांसिम होनायनि। दा बियो जादोंना जायाखै एबा बिथांमोना बेखौ मावदोंना मावाखै। बिनि उनाव फैदो शिक्षा, 8वीं कक्षा पास करने वाली छात्रों को साइकिल देने का वादा किया था। बिथांमोना साइकेल होनोबो 9 क्लासनिफ्राय साइकेल होनायनिबो थांखि लादोंमोन। दा बेफोरखौ मोनदोंना मोनाखै एबा बेफोरखौ मावदोंना मावाखै। बिनि उनाव दंबावोमोन ब्रैथियाव संस्कृति, भूमि और इंफ्रास्ट्रक्चर। भूमि अधिकार, असम के मूल निवासियों को उनकी जमीन पर अधिकार सुनिश्चित करने के लिए कदम उठाने का वादा किया गया। बेखौ नोंथांमोना मोजाङै बुजिदों जानांगौ। बे जाहैबाय मा, आसामाव थानाय थागिबि सुबुंफोरनि जिथु हा दङ बै हायाव थागिबिफोरा मोन्थाय मोननो नांगौ, मोन्थाय गासैहाबो मोन्थाय थानो नांगौ बे बिषयाव। दा बिथांमोना थारैनो बे खामानिखौ मावदोंना मावाखै बेखौ दिनै जोङो नायनांगोन, साननो नांगोन। बिनि उनाव नामघर और देवस्थान,
That means नामघर जेरैहाय नामघरफोर दङ धोरोमसालाफोर दङ बै धोरोमसालाफोरनि बाथ्रा देवस्थानों और नामघरों के अतिक्रमण को हटाने और उन्हें सुरक्षित करने का वादा बे जादों जाहैबाय नामघरफोर बै टेम्पल जितु मन्दिरफोर दङ बै मन्दिरफोरखौ सोरबा गाज्रि मानसिफोरा बेफोरनि हाफोरखौ सेना लादों नामा बैफोरबायदिखौ नायनायनि बाथ्रा बियो आरो दा बे बेलायाव बिथांमोना खामानिखौ मावदों ना मावाखै बिनि उनाव बार मुक्त आसाम बार की समस्या के स्थायी समाधान के लिए विशेष अभियान चलाने का संकल्प बिथांमोना बै समाव 2021 आव भटनि सिगाङाव बेखौ बिथांमोना बुंदोंमोन दि जे जोङो आसामाव दैबाना जानायखौ हमथागोन दैबाना जानो होनाय नङा दैबाना जि जायगाफ्राव दैबाना जादों जों बै दैबाना जानाय जायगाफ्राव गोबां खामानिफोरखौ मावगोन होननानै बिथांमोना सदबांसा लादोंमोन दा रायजो राजाफ्रा दिनै मानसिफ्रा नायनो नांसिगोन जे थारैनो आसामाव दैबाना जादोंना जायाखै थारैनो दैबानानि थाखाय सरकारा मा खामानि मावदों बेफोरनो जादोंमोन जाहैबाय माखासे बाथ्रा जिखौ बुजिनो थाखाय बाथ्राखौ नोंथांमोन लानानै फैनाय जादों दा दैदेनबाय थानाय सरकारखौ जोङो जुदि बुङोब्ला गाज्रि बे सरकारा गाज्रि दैदेनदों होननानै बुङोब्लाबो जानाय नङा दा बिथांमोना 2021 नि समाव इलेक्शननि सिगाङाव जि सदबांसाफोरखौ लादोंमोन बै सदबांसाफोरखौ बिथांमोना दिनै माबायदि मावफुंदों ना मावफुङाखै बेफोरखौ जों नोजोर होनाया गोनांथि जुदि मावफुंदोंब्ला नोंथांमोना सानोब्ला जों बे सरकारखौनो दोननांगौ होननानै नोंथांनि थाखाय मोजां जादोंब्ला जोंनि थाखाय मोजां जादोंब्ला रायजोनि थाखाय मोजां जादोंब्ला समाजनि थाखाय मोजां जादोंब्ला हारिनि थाखाय मोजां जादोंब्ला रायजो राजानि थाखाय मोजां जादोंब्ला येस बेनो जानांगौ होनब्ला बेनो जानांगोन जुदि नोंथांनि नोजोराव नुदोंब्ला बियो गाज्रिसो बे सरकारा बे खामानिखौ मावाखै बेखौ मावाखै बे नोंथांनि गोसो बायदि जागोन आरो नोंथाङा सानदोंब्ला बे सरकारा मोजां मावाखै होननानै अब्लाना नोंथाङा सोलायनो होनोब्ला दानो हायो नोंथाङा दानो सोलायनो नांगौ नाथाय सोलायखांनायनि उनाव नोंथाङा भटखौ होखांनायनि उनाव बै समाव लामायाव खुद्रिब्ला जानाय नङा डिजिटेल लाइनाव फेसबुकआव फैनानै बाथ्रा बुंब्ला जानाय नङा इउटिउबाव रादाबाव फैनानै बाथ्रा बुंब्ला जानाय नङा मानोना जोंनो नोंथाङानो दैथायहरदों आंनो दैथायहरदों दा बेयावहाय अनजाग्रा नायगिरिफोर गोथाङै मोजाङै गोगोयै नायनाया दानो नायनांगौ दानो मावनो नांगौ दा बेयावहाय अनजाग्रा नायगिरिफोर इसोरा जोंनो बयनिबो मोजां गाज्रिखौ साननो हानाय गोहोखौ होदों दा बेयावहाय गाबोन जि भट होनांगौ बै भटखौ जेन सोरजोंब्ला थांफानानै सोरनिबा उन थांफानानै सोरनिबा बुंनायजों नङा नाथाय नोंनि बिबेकजों खामानिखौ मावगोन आरो इसोरनाव आर'ज खालामगोन इसोरा नोंनो थारैनो दिन्थिगोन जे सोरनो नोङो भट होनो नांगौ इसोरा नोंथांनो गोहो होथारगोन आरो नोंथाङाबो सेस्था खालामदो नाजादो जे सैथोखौ बुजिदो अनजाग्रा नायगिरिफोर दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय गोबावसै आं बे बिषयाव भिडिअखौ लानानै फैयाखैमोन मानोना जोंनि गेजेराव गोबां बाथ्राफोर बुंग्राफोर दङ गोबां उल्था फुल्थाफोर बाथ्राफोर बुंग्राफोर दङ नों मानो बेबायदि भिडिअखौ पलिटिक्सनि भिडिअखौ लानानै फैयो बेफोरबायदि बुंग्राबो बाथ्रा दङ दा बेयावहाय लानानै फैयाखैमोन नाथाय थानो हायाखसै जिहेतु समा फैबाय जोङो बुंनो नांगौ मोनथिनो नांगौ रोंनो नांगौ दा बेयावहाय भिडिअखौ बयनोबो शेयार खालामगोन जेन बियो गाबोननि भट होनायाव मदद होगोन जे मोजां सरकार लाबोनायाव दैदेननायखौ जायखौ दैदेनगिरिखौ हरनो नागिरदों बिजाथिखौ हरनो नागिरदों जेन बिथाङा जेन सहैयो दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर बयनिसिमबो इसोरनि आशीर्बादा थाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय थेंक इउ